दायो बे समाव दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे टंला आनसलिकनि आन्दाराव गोलैयो नैबे सिजुपुरि होननाय मोनसे गोदान गामि दिनैहाय बयबो मिथिगौ बे जाहैबाय कुक्राकाटानि साखाथियाव थानाय बे गोदान मोनसे टाउननि हालामावनो गोलैयो दिनै बे सिजुपुरि होननाय गामियाव दिनै जानांगौ रबिबारनि सान नाथाय दिनै बिथांमोना समजों लोगोसे दिनै बिथांमोना बेयाव मोनसे गोदानै मन्दिर बेयावहाय गायसनदों दिनै बे गायसननायावहाय दिनै हाबाफारिखौ जों नुनो मोन्दों आं खावलाय केमेराफोरजों देखायनो थाखाय गोबां दायो बेबायदिनो दिनै नैबे टंला आनसलिकनि आन्दाराव गोलैनाय बे सिजुपुरि गामि होननाय नैबे दिनै कुक्राकाटानि साखाथियाव दिनै गोबां बेबायदिनो दिनै मोनसे बेयाव बाथौ आर'ज लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेयाव जिखिनि बाथौ दिनै गायसननो थांदों बिथांमोना दिनै गोबां बेबायदिनो दाब दाब जाबाय बेयाव दिनै मदद होफैदों आं बे समाव खावलाय केमेराफोरजों देखायनो थाखाय जों थोङैनो माखासे जों दिनै सारनिफ्राय जों माखासे बाथ्रा जों सोंनो थांगासिनो दङ दिनै बे थिग बेबायदिनो दिनै बेयाव नुनो मोन्दों दा गासैबो रायजोफ्रा बे सिजुपुरि जिखिनि टंला ओनसोलनियावहाय दिनै बाथौ गायसननो थांदों दा बेयाव गोबां रायजोफ्रा बेयाव फैजोब्बाय आरो बे दिनै बाथौ आर'ज लानो थांखौ जों नुगासिनो दङ आं खावलाय केमेराखौ देखायनो थोङैनो दिनै सारजों जों दिनै माखासे जों मोगा मोगि जों लानो थांगासिनो दङ जों नुनो मोनबाय दिनै सार दिनै नोंथांमोननि बे टंला आनसलिकनि आन्दाराव बे सिजुपुरिनि गामियाव क'क्राझार साखाथियावहाय दिनै मोनसे गोथार दिनै बेयाव मन्दिर गायसननो थांगासिनो दं मा बुंसार गिबियावनो एसे गोबावैब्लाबो बैसागो बोथोरा दायो जिथु सोलिबाय थादों बिनि जि गाहाम हामलायनाय बेखौ आङो बावहरग्रोनाय जाबाय बे प्रिथिबियाव थानाय गासै सुबुं माहारिनो नंगौ थारैनो गोग्गाथावना गोथार जोंनि थाखाय सान आरो बे गोथार सानावनो टंला हालामनि खाथिथाराव नांजाबनानै थानाय नैबे कुक्राकाटा होननाय जि जायगा बे कुक्राकाटायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बर' सुबुंफोरा हा बायनानै गोदानै न' लुनानै बे जायगायाव दंफैयो आरो बिथांमोना जि जायगायाव जोनोम मोन्दोंमोन जाय जायगायाव बिथांमोना दङैमोन सिगां बे जायगायाव बिथांमोना बाथौ धोरोम सिबियारिमोन आरो बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै जिहेतु बे जायगायाव मोनसे न'खर संसार बेयाव जाफैदों आरो बिथांमोना जिहेतु धोरोम गैयाब्ला मानसिया थांना थानो हाया बे लेखायै बिथांमोना बर'नि जि गुबै धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ बिथांमोना सिगांनिफ्रायनो सिबिबोनाय बायदियै दायो बिथांमोननो धोरोम सिबिनो थाखाय बाथौ थानसालि जिहेतु नांगौ नंखायनो बे कुक्राकाटा बे साखाथियाव थानाय गोदानै गामिनि मुं दोनदों सिजौफुरि बे सिजौफुरि गामिया दिनै बाथौ थानसालि बिथांमोना गायसनजेनदों आरो बे गायसनजेननायाव आङो बिनि जि गाहाय देरखं गिबि जि लांगोना बेखौ बेखेवनो थाखाय आंखौ हांख्रायनाय लेखायै आङो बेयाव बाहागो लाफैदों आरो गमामायैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों मानोना जिहेतु बयबो मानसि माहारि हिसाबै जोङो धोरोमखौ नांगौ आरो बिथांमोना बेखौ अनुभब खालामनानै दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना ज' जानानै दिनै धोरोमखौ बेयाव गायसनदों आरो आंखौ बिथांमोना हांख्रायनाय लेखायै आङो बेयाव बाहागो लाफैनानै बिथांमोननि जि गाजा गोमजायै जाबायदि रंजा खुसियै धोरोमखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोना सिबिनो आवगायदों आङो बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो इसोरनि खाथियाव आर'ज खालामदों बिथांमोना जि थांखि आरो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ बिथांमोना दिनै लाबाय आरो थांना थानाय सिमालासै बे पृथिबियाव थांना थासान्दि बिथांमोना जिहेतु बाथौ धोरोमखौ सिबिगोनानै दिनै बिथांमोना धोरोमनि निति आसार खान्थिखौ दहाय लानानै बिथांमोना आवगायलांदों आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों बेयाव फ्राय मोनथिनाय बायदिब्ला ओरै 40-45 न'खर इदिमध्ये सफैबाय आरो माखासेया गोदानै हा लुनानै दङ नाथाय न' लुदोंब्लाबो थाफैनो हायाखै नंखायनो जोङो साननानै लादों बे 5 बोसोरसोनि उनाव फ्राय मथा मथि 45निफ्राय 50 न'खर बे जायगायाव बा बे बाथौ थानसालियाव बिथांमोना हाबगोन होननानै जों मिथियो दिनै नोंथांमोनहा बोराइ बाथौखौ गोसो गोथार हामलायनायखौ जासिनो सानदों नामा मानो होनबा टाउन बायदियाव दिनै नोंथांमोना साक्सेस जाबाय बेबायदि मोनसे दिनै गोथार बेबायदि गायसननो हाबाय बाथौ धोरोम मा बुंनो दा बे गमामायै नंगौ आङो एसे सिगाङावनो बुंदों जे बर' हारिनि गुबै धोरोम होननानै जिहेतु जोङो लेखायाव बुरन्जियाव मिथिगौ बाथौ धोरोमखौ आरो बे धोरोमखौ जाय बिथांमोना दिनै बेयाव फैनानै धोरोमसालिखौ गायसनदों बिथांमोनाबो सिगां जि जायगायाव दंमोन बाथौ बाथौखौनो बिथांमोना सिबियारि खालामो गतिके दिनै बिथांमोना बे जायगायाव टंला टाउननि साखाथियाव थानाय नैबे टंला गाव कुक्राकाटा बेयाव सिजुपुरि माने गामिनि मुं दोननानै बिथांमोना बाथौ थानसालिखौ गायसननाया बे सहज बाथ्राथ' नङा नाथाय धोरोमखौ सिबिनायाव जोङो सहज आरो गोब्राब बेबायदि खोथाबो फैया दा खालि बाथ्राया जाबाय मा धोरोम जे नांगौ बेखौ अनुभब खालामनानै बिथांमोना जे आवगायबोदों आरो साहस मोनसे खालामनानै दिनै बयबो जे रिक्स मोनसे लालायनानै धोरोमखौ गायसनबाय बेनो साननो गोनां बाथ्रा आरो धोरोमाथ' दिनै लासै साबसिननिफ्राय हामसिन जेरै माने फुजिलांनांगौ सिबिलांनांगौ
बयबो गोरों गोरा सुबुंफ्रा आवगायबोदों आरो दिनै बे जायगायाव गायसननो हानाया नंगौ बर' माहारिनि थाखाय गोग्गाथावनानै सानो सिजु पुरिनि मा वर्ड्स थागोन सार नहते बेखौ गासिबो लोगोसे माबायदि बेखौ सामलायलांनांगौ आरो माबायदि दिनै दायित्व लानांगौ होननानै नङा ओरैनो धोरोमनि निति आसार थाबाय आरो निति आसारखौथ' माने धोरोमनि जि निति आसार थाबाय बेखौ खम बेसे खालामनायनि खोथा फैया माने बे धोरोमनि जि निति आसार दङ बेबायदिनो लांनांगोन बिथांमोना बेयाव सोरबा धनी दङ सोरबा गरिब दङ सोरबा मोजां दं सोरबा गाज्रि दं बेबायदि खोथा गैया धोरोमनि जि निति आसार दङ बेबायदिनो बिथांमोना खालामलांनांगोन आरो आङो सानदों जे बेयाव बाहागो लानाय बेयाव जिखिनि न'खरा दिनै बे सिजौखौ गायसनबाय बा थानसालिखौ लाबाय गमामायैनो बिथांमोना मावलांनो हागोन आंहा मोनसे बिसास दङ नंगौ दिनै नोंथांमोननि जिखिनि बे टंला आनसलिकनि आन्दार क'क्राझार साखाथियावहाय नैबे गोजोन पुरिनि गामियावहाय दिनै नोंथांमोननि खुसिनि दिन होनना बुंनांगोन दिनै नोंथाङा मा बुङो दिनै गोबां रायजोफोर लोब लोब दंफैयो बेवहाय गायसननाय बाथौ गायसननायाव आच्चा गासैनिसिमबो खुलुमनाय जाबाय दा जोङो बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै नैबे टंला ओनसोलावहा जायखौ जों टंला गाव होननानै मिथियो बे गामिनि सिङावनो जों दाब दाब जायगानिफ्राय फैनानै ज' जाफैनानै जों मोनसे समाज दाना थाम थिम खालामबाय आरो बे समाजा बेखिनि जायगाखौ जों सिजौपुरि मुं दोननानै दिनै जों बाथौ धोरोमनि जिथु फसंथान बे फसंथानखौ जों दिनै गायसननाय जाबाय जे नोंथांमोना मिथिगौ जे धोरोमनि गेजेरजोंनो मोनसे समाजखौ सुस्रांनो हायो होननानै मानो होनना बुङोब्ला जों मोनसे माहारिया जेरैबायदि गुरलाय गुजाय जानानै थायो बेबायदि गुरलाय गुजाय जानानै थानाय माहारिखौ फोसाबनायाव से नाम्बारावनो धोरोमा धोरोमनि अबदाना बांसिन मानो होनना बुङोब्ला धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि समाजनि जायफोर बेले बेजे आरो इयुन जोलैफोरनि जिथु सुबुंथि दानायाव बे धोरोमा गोबां अबदान दोङो बेनिखायनो जोङो बे फारसे नोजोर होनानै जों बेयाव थाफैनाय गासैबो खौसे जानानै जों बे बाथौ धोरोमखौहा सिबिलांनो होननानै अराय सम फुजिनो होननानै जों खौसेयै दिनै बे थानसालिखौ गायसननाय जाबाय आरो मिजिंथियो जाहाथे बे थानसालिनि गेजेरजोंनो जों बेयाव थानाय गासै बर' सुबुंखौ जों गथायसे खालामनानै जों खौसेयै दावगालांनो हागोन आरो फैबाय थानाय जोंनि जिथु जेनेरेसन बे बिथांमोनखौ मोजां आखल आखु दानायाव जों आब्रुथियै जिउ खांलांनायाव जाहाथे मदद होगोन होननानै आं मिजिंथियो आरो आंनि नंगौ सोंथि खालामबावो दा बेजों लोगोसे गोबां दिनै बाथौआरिनिफ्राय गोबां दिनै आपग्रेड जाबोबाय थादों मानोबा जेनेरेसन साननाय हनाय मावनाय दांनाय आरो फुजिनायनि बेलायाव बहुत आपग्रेड जाबोदों थिग बेबायदिनो दिनै टंला हालाम साखाथियाव थानाय बे सिजौपुरनि मोनसे गोदान मुङाव दोनबाय गासैबो बाथौआरिफोर फुजियारिफोरखौ मा बुंनो सानदों दे खामानियाव थाङा मानो मंगलबार सानखौ फालिथारनांगौ आरो नुजाफैनांगौ होननानै गासैबो न'खर सुबुंफोर मा खावलायहरो बेथ' नंगौ जिहेथु जोङो थानसालिखौ फसंबाय आरो धोरोमनि आसार खान्थि जों गोथार मंगलबारखौ बाथौआरिफ्रा सप्ताफ्रोमबो फालियो बेबायदिनो जोंबो जोंनि बे जिथु सिजौपुरि समाज दानानै जि फसंथानखौ जों गायसनबाय जों मिजिंथियो बे गामिनि गासै रायजो राजायानो गोथार मंगलबाराव ज' फैनानै फुजिगोन मानो होनना बुङोब्ला मानसिया गोबां जेंना जेंसि थायो मावनांगौ खामानि थायो गावबा गाव न'खरनि खामानि थायो थेवबो बै गोथार मंगलबार खालि दसे सम फैनानैब्लाबो आफा इसोर बाथौनि सेराव गावनि सानसेयाव गावनि जिउखौ माने सान्थियै जाहाथे जेरै दैदेनलांनो हायो बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनो फैगोन होननानै आं मिजिंथियो लासैनो खालामथानाव दिनै बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि बैसागु बोथोरावहाय बोसोर गोदान होनना बुंनांगोन मोनसे गोदान जिउ लानानै उन्दैया गिदिरखौ सनमान होनाय गिदिरा उन्दैखौ सनमान होनाय थिग बेबायदिनो बे समावनो दिनै सिजौपुरि होननाय बे टंला हालामनि साखाथियाव थानाय बे सिजौपुरि होननाय गामिया बेबायदि खाबुखौ मोननो हादों बुंनांगौ थारैनो जे बाथौ हारिनिफ्राय बोर आफा बोराइ बाथौनिफ्राय बोर मोनदों होनना बुंनो सानो नामा नोंथाङा बे नंगौ मानो होनना बुङोब्ला जों बे धोरोम दिनै जों बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जों देरबोनाय बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जों जोनोम मोनबोनाय जों नंगौ दिनैसो जों बे फसंथानखौ गायसनना लानो हादों आरो बिनि गेजेरजों जों दैदेनलांगोन गावखौ होननानै जों सानदोंब्लाबो जोङो जिहेतु माने जन्मनिफ्रायनो
बाथौ धर्मनि गेजेरजोंनो जोनोम जादों आरो बेनि प्रभाबजोंनो जों देरबोदों बेनिखायनो जों बे आसार खान्थिनि गेजेरजों गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बोर सारस्रिनाय बे खामानिफ्रा जोंनि बर' समाजाव सोलिबोबाय थादों आरो बेखौ जों बेनि सिगांनिफ्रायनो जों बैसागो बोथोराव जों गासैबो बोराइ बेन्थ हौवा हिन्जाव ज' ज' ओंखारनानै जों बैसागो रंजायो रंजानायनि गेजेरजों जोङो उन्दैफोरनो बोर सारस्रियो आरो गेदेरनो मान होनाया बे खामानिया जोंहा सोलिबोगासिनो दङ आरो सोलिबोबाय थागोन सोलिलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो नंगौ दायो बे समाव जों दिनै गोबां बाथ्रा मिथिबाय दिनै बे टंला ओनसोलनि सिङाव थानाय नैबे गोदानै मुं दोननाय सिजौपुर होननाय गामि दिनै बेयाव मोनसे टाउन क'क्राझार साखाथियाव दिनै बाथौ बेवहाय गायसनबाय दिनै बेजों लोगोसे दिनै गोबां दिनै आलासिफ्रा आरो दिनै बेनि बाथौआरिनि सिबियारि दिनैफोरा गोबां दिनै फोरमायबाय जे दिनै मंगलबार दिनखौ माबायदि फालिनांगौ आरो बेनि रायजो राजाफ्रा माबायदि साखाफारा जानानै बे फसंथानखौ माबायदि लाखिनांगौ दिनै जोंनो फोरमायबाय नंगौ थारैनो बे समाव आं दायो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे टंला क'क्राझार साखाथि सिजौपुरि होननाय गोदान मुङै दोननाय बे बाथौ गायसननाय आं दंफैयो आं जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खौरांगिरि आरो बेन्जामिन नार्जारि आं बे समाव फोरमायबाय